पस्टायनाय माने दा बिथांनि पस्टखौहाय नायोबा माने दा बिथाङाहाय पस्टायदों बायदि नुनो मोनो जोङो स' आरो मादैमोनाहाय जायबा जारिमिन आरो जायबा रसमा बिथां बिसोर सानैनि गेजेरावहाय खोथायाहाय गोबां माने दा हाबनानै दंमोन ओमफ्राय दा फंसे फंनै खोथायाहाय बाहेराव ओंखारबोदों माने नोंथांमोनाहाय नैबे स्क्रिनखौहाय नोंथांमोना एबा नैबे पस्टखौहाय नोंथांमोना नायनो हागोन नैबे पस्टखौनो होदों जोंहा जारिमिन बिथाङाहाय राइट जोंहा जारिमिन बिथाङाहाय होदों ओमफ्राय बे पस्टआव लिरदों जे माने जायबा आं गोसो जायोबा बे रसमानि आङो माने बिनि सेहेराफोरखौ आङो गासैबो बरबाद खालामनो हायो आंनावहाय बिनि खानायदों एबा बिनि ड्रेस आंनावहाय गासैबो दङ खिन्थु आं बेफोरबायदि खालामा आं बिजिरसालि नङा बियो गासैबो इसोरनि आखायावसो दङ बेफोरबायदि बे माने बे बिथाङाहाय माने बे खोथाखौहाय बुंदों आरोना माने बिनि खोथाखौहाय बुंनाय बायदि खोनायोबा माने दा बिथाङाहाय माने एसे माने जादुफोरबो रोंगौ बायदि जोङो साननो हायो आरो माने थाखाय बुङोबाथाय जायबा दा माने रसमादे माने दा गानफब जोमफब माने जेबो टेनसन गैयै बायदि जे बेरायगासिनो बेरायदों जादों गोसो जादों माने मा गोसो जाबानो फेसबुकाव भिडिअ होनाय गोसो जाबानो रिल्स बानायनाय गोसो जाबानो भिडिअ बानायनाय थिग बेफोरखौ नुनानै माने जोङो बे पस्टखौहाय जायबा जारिमिन बिथाङाहाय जेरै पस्ट होदों बे पस्टखौहाय जोङो नुयोबाथाय दा बिथाङाहाय माने पस्टायदों एबा मा रसमाखौहाय जेलुस जादों बायदि जोङो नुनो मोनो आरो स' नोंथांमोनाहाय बे पस्टनि सायावहाय मा सानो आंनोहाय नोंथांमोनाहाय आंनोहाय खिन्थालाय दा खोथायाहाय जाहैबाय ओमफ्राय दा बेयावहाय गोबां मानसिफोराबो कमेन्ट होदों बेयावहाय गोबां मानसिफोराबो कमेन्ट होदों जायनाहाय जुदि हौवाया मोजांबा बिनि हिनजावाहाय मालाबाबो खारा होननानै जायनि हौवायाहाय गाज्रि बैफोरनि हिनजावफ्रासो खारो होननानै बेफोरबायदि माने गोबां कमेन्टबो होदों यास जानोबो हागौ माने जानोबो हागौ खोथाफ्राहाय आं एगजामपोलाव आं नोंथांमोनखौ आङो बुंनि दिनै माने ओरैबायदि खायसे हौवाफोरबो दङ एबा मा हिनजावफोरबो दङ खायसे हौवाफोर दङ हाबाखौ जेने तेने खालामबाय हाबाखौ बैसो जायै समावनो जेने तेने एबा मा बैसो जानाय समाव जेने तेने खालामबाय गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जेब्ला गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंखांनायनि उनाव जिथिया गथ' सासे सानै जोनोम मोनो एबा गथ' सासे सानै मोनो बे समनिफ्रायहाय माने हिनजावखौहाय ओरैबायदि नायनो हायै जायो ओरैबायदि नायनो हायै जायो माने मा हिनजावनि सेहेराखौ नुबानो रागा जोङो ओमफ्राय बे हौवायाहाय मा खालामो उनावहाय खामानि सामानिथ' मावला ओरैनो न'आवहाय नांलाय खमलाय हिनजावफोरजों गावनि हिनजावजोंहाय नांलाय खमलाय थासिगोन जानाय जायै लोंनाय लोङै गाननाय जोमनाय फारसे बेफोरखौ लानानै गोबां न'फोरावहाय दावराव दावसि खालामसिगोन उनावहाय जेने तेने बेफोरबायदि खालामनानै हाजिरा साजिरा मावहैसिगोन सोरनोबा हाजिरा खामला मावहैसिगोन मावनानै मा बेयावनो जेसेबां फैसा मोनो बे फैसाखौहाय बिसिनावनो एबा बेलेग दखानावहाय हाबनानै 300-400 जबि मोनो बे फैसाखौहाय दखानाव हाबनानै जुमाय लोङै जायै माने बेदरजों जुमायजों लोङै जायै फैनानै उनावहाय न'आवहाय हिनजावखौहाय दुम दाखाल मा जादों मा जायाखै जेबो गैया न'आवहाय फैनानै दुम दाखाल बुलाय सुलाय खालामनानै मा हिनजावखौहाय टर्चार खालामनोसै ओमफ्राय गथ'फ्राबो इथिंजाय देरनोसै स्कुलाव होनो सम जानोसै खिन्थु मा स्कुलाव होनोनो बिथांनावहाय थाइसे फैसा गैया मा गथ'फोरनो ड्रेस होनो गाननाय जोमनाय होनो जाहोनो हाला हिनजावनो मा नांगौ नाङा गानहोनो जोमहोनो माने मा नांगौ मा नाङा जेबो माने पाताखौनो लाला बियो गावहासो लोङै जायै मानो फैनोसै राइट गावहासो लोङै जायै फैनोसै एक्सुवेलि बैफोरबायदिनि हिनजावाबो आजिखालि गोबां खारो यास माने खारखागोन बियो खोथायाहाय बे खारखागोन मानोना हिनजावनि फिसाय नोंजों मा सैमा बायदि खालामजानो होननानै फैयाखै ओइ बे हिनजावखौबो जे जायबा न'नि मानसि जायबा बिमा बिफा बे हिनजावखौबो बेसेबां आसायावहाय लानानै बिखौहाय फरायहोयो लिरहोयो गिदिर गोलाव खालामो माने मा होनो बेसेबां खस्थ'आवहाय बिखौहाय जोनोम होयो ओमफ्राय बिसिनि जायबा बे हिनजावसानि बिमा बिफायाबो सानो जे आंनाबो मा फिसाजोहाय उनाव देरनानै जुदि साख्रि ताख्रि मावहैगोन जुदि साख्रि ताख्रि मोनाबाबो मोजां न'खरावहाय जुलि जाहैगोन एबा मोजां बेहाबो माने मा होनो माने बिनि जायबा बे हौवानि बिमा बिफाखौ मा होनोमोनलाय जायबा हौवा मोजां मोनहैगोन एबा मा बिखोमजो बियाव मोजां मोनहैगोन होननानै मा जायबा बिमा बिफा बिथांमोनाबो सानो
राइट बयबो सानो ओमफ्राय जुदि बेयावनो जुदि गाज्रि हौवा मोनफ्लाङोबा बियो सेस बिनि लाइफआ सेस बे उनावहाय मा खालामगोन बेनावहाय मोननै अपसन थासिगोन मोनसेहाय गावखौहाय बुथारनानै लानाय मोनसेहाय बे हौवाखौहाय गारनानै खारनाय राइट गारनानै खारनाय जेब्ला गारनानै खारगोन बे हिनजावाहाय अब्ला मा निउस लाइभ नङाबा सोरखौबा ससियेल मिडियाआव भिडिअ बानायनो सोरबा इउटुबारखौहाय खावलाय हरनो आंनि हिनजावाहाय खारबाय आंनि हिनजावा बेफोरबायदिमोन बारा थिग नङामोन आं गासिबो गांनाय उखैनाय गासिबो गाननाय जोमनाय आं गासिबो होजोबोमोन होननानै मा बेखौनो माने आलबाल माने बेखौहाय फान्दायनानै ससियेल मिडियाआवहाय बेखौहाय भिडिअ बानायनो होसिगोन बेहाबो भिडिअ बानायसिगोन जाय मानसिया भिडिअ बानायनो होदों बेहाबो भिडिअ बानायसिगोन ओमफ्राय बे हिनजावखौहायसो फैनानै मानसिफोराहाय गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया उल्टा पुल्टा कमेन्ट होफैसिगोन आजिखालि हिनजावफोरा बिदिनोसै आजिखालि हिनजावफोरा मोजां नंला आजिखालि बेफोरबायदिनो गोजा जासै बर' हिनजावफोरा थिग बेफोरबायदिनो जासै खिन्थु मा बिनि बेकग्राउन्डखौहाय मिन्थिला बियो जादों लोंदों बिनि हौवानि कारेक्टाराहाय माबोरै मोजां ना गाज्रि बेफोरखौहाय जेबो मिन्थिला उनाव मा माने कमेन्टआवहाय माने फुल माने भोरनो बे रायजासिगोन ओरैबायदि खोथा एक्सुवेलि आङो हिनजावफोरखौ आं जायबा एक्सुवेलि बिराद खम इयो नंगौ बिराद खम जायबा हिनजावफ्राहाय गावनि हौवाया मोजांबाबो खायसे हिनजावफ्राहाय माने बेलेग हौवाखौहाय मोजां नुनानै बियो खारो बेफोरबायदि हिनजावहाय खारफिनो बियो माने बिराद खम खिन्थु मा बांसिनानो माने हिनजावनावहाय मा नांगौ मा नाङा माने जानाय लोंनाय माने जेबो होनो हाया बैफोरबायदि कन्डिसनावहाय हिनजावफ्राहाय बांसिन खारो बियो नोङो जुदि हिनजावखौहाय नोङो जियानो खामानि माव नोङो हाजिरा खामला कम्पानि नों जियानो खामानि माव जुदि नोङो हिनजावखौ मोजाङैनो जाहोनो हायो मोजाङैनो गानहोनो हायो मोजाङैनो नोङो दोननो हायो नोङो हिनजावखौहाय मोजां अननाय होनो हायो अब्ला मा हिनजावाबो माने मा हेपि थागोन एबा खुसि थागोन नोंखौहाय गारनानै बे हिनजावाहाय मालाबाबो खारा बियो नोङो जुदि बे हिनजावखौ नोङो जुदि खुसियावहाय लाखिनो हायोबा आजिखालि एक्सुवेलि ओरैबायदिबो हौवाफोर दङ आं बेखौ बुंनो बावदों आं बुंनोसै माने हाबा जाखांनानै हिनजावखौहाय ओरैबायदि माने दोनो माने हिनजावनावहाय देलायनाय सेलायनाय जेबो होनो हाया ओमफ्राय मा हिनजावाहाय उनावहाय बैसो गोरलैयावनो बैसो गोरा बायदि जालांसिगोन बे हिनजावाहाय बैसो गोरा बायदि जालांबाथाय ओमफ्राय बे हिनजावखौहाय सैया जालांसिगोन माने बुरि महर जालांसिगोन मानोना बेनो गानहोनो जोमहोनो जाहोनो लोंहोनो जेबोखौनो हायाखै बियो बिखौहाय देलायहोनो सेलायहोनो जेबोखौनो हायाखै मोनसे दख'नाखौनो बार गानफ्लेनाय मोनसे दख'नाजोंनो बार थानाय बेफोरबायदिबावबो जानो आरो मादैमोन बेफोरबायदिबावबो जानो बेफोरबायदिजोंसो जाया नोंबो एक्सुवेलि एबा नोंसोरबो हिनजावखौहाय अननो सोलों हिनजावनोहाय जाहोनो लोंहोनो मा हानांगोन जाहोनो लोंहोनो गाननाय जोमनाय होनो हानांगोन हिनजावखौहाय टेनसनावहाय फ्रि दोननो हानांगोन जुदि नोङो सानफ्रामबो जुदि टेनसन होबाय थायो अब्ला बे हिनजावहाय अट'मेटिक बिनि चेहेराया मा गाज्रि जालांगोन एबा मा बे हिनजावहाय माने बैसो गोरलैबाबो माने बैसो गोरा बायदि नुनाय जाहैगोन बे हिनजावखौहाय राइट बिनिखायनो मा एसे अननो सोलों हिनजावफोरखौबो खालि हिनजावफोरखौल' गाज्रि बुंबाथाय बेयावहाय जेबो खोथा जाया एबा मा बे हिनजावखौबो बिनि बिमा बिफाया बेसे दुखु खस्थ'यै माने गिदिर गोलाव खालामबोनाय बेखौबो साननांगौ नोङो लाबोनानै जे बे हिनजावखौ जे गोदाव सोराव खालामगोन उनाव बे हिनजावा खारबा जे बे हिनजावखौ जे गाज्रि बुंगोन बेफोरबायदि नङा आङो मैयानि पस्टआव आङो फेसबुक पस्टआव आं नुदों सासे हिनजावखौहाय बे हौवाखौहाय गारनानै खारदों गथ' सानै दङ चिरांनि ना अबेनि होननाय ओमफ्राय बे हिनजावखौहाय नायबाथाय ओरैबायदि माने ओरैबायदि सेहेरा गाज्रि माने हिनजावानो नायथाव जाया बियो मानि थाखाय बेनो जाबाय एक्सुवेलि हौवानि थाखाय मानोना बेखौहाय हौवायाहाय जाहोनो लोंहोनो मोजां सोजां गानहोनो जोमहोनो बेखौहाय मा जेबो बायनानै होनो हायाखै थिग बिनिखायनो मा बिनि हिनजावाहाय बेफोरबायदि कन्डिसनाव जादों ओमफ्राय बे हिनजावाहाय बे न'खरखौ गारनानै खारनांगौ जादों आंनि आन्दाजावहाय खिन्थु मा बे हिनजावनि चेहेराखौ नुबाथाय थिग एक्जेक्टलि माने अबस्थाया ओरैबायदि गाज्रि माने रानख्रबजोबनाय अब्ला साननानै नाय हिनजावफ्राबोथ' ओरैनो नोंखौ जे मोजां मोना होननानै ओरैनोसो बिना रिजनावसो खारा बे हिनजावहाय माबा मोनसेथ' रिजन थाथारगोन थिग बिनिखायनो एसे सानै हयै पस्टखौ होनांगौ एबा मा नोङो जुदि हिनजाव मोनबाबो नोङो मा हिनजावखौहाय अननो रोंनांगौ
दिनैहाय नोंसोरनि थाखायनो जोंफोरबायदि सेंग्राफ्राबो मा एक्चुअलि माने गिनो गोनां जायो। जोंबो गिनो गोनां जायोबा मा हिनजावफ्राबो जोंबायदि सेंग्राखौहाय लानो एक्चुअलि गिनो गोनां जायो। उनावबा माबायदि जागोन होननानै मा बिथांमोनाबो माने गिनाय मोनो। नोंसोरखौ नुयैनो मिथिबाय। बिनिखायनो आं सिख्लाफोरखौ आं गोसो गोथारै आं मोनसे आङो रिकुवेस्ट खालामनि। आङो मा आलुना माने बैसोआहाय माने हाबा जानायनि सम जाबाय। एक्चुअलि दा आलुआहाय हाबा जासिगोन। बिनिखायनो माने आलुनावहाय हाबा जासिगोन नालाय माने आलुनावहाय मा होनो माने गोसथोनाय एबा मा गार्लफ्रेन्ड गैया। आं बिनिखायनो आं नोंथांमोनखौ एबा आं सिख्लाफोरखौ खावलायो जे जुदि सोरबाफोर जुदि सिंगेल दङबा एबा मा सिंगेल गैयाबाबो नों जुदि हाबा जाखानायबाबो सोलिगोन। नोंनावहाय कलगेटजोंहाय ब्रास गंसे फ्रिबाबो जेबो खोथा गैया। मानो होननानै बुङोबा जुदि नोंनि हिनजावा नोंनि हौवाया जुदि नोंखौहाय सैया खालामो, नोंखौहाय रागा जोंनाय, नोंखौहाय जेबो गानहोनो जोमहोनो जेबो लोंनाय जानाय मोजां होनो हायाखै, खालि गावहाल' लोङै जायै न'आवहाय टर्चार खालामफैयो, गथ' गथायफोरखौहाय बुफैयो, बैफोरबायदि हौवाफोरजोंहाय थानानै जेबो लाब गैया। नोंसोरबायदि हिनजावा मा आंजों फैनो हागोन, आं नोंखौ आङो एक्सेप्ट खालामगोन आरो। नोंसोरबायदि नङा। एक्चुअलि सोरबाफोर जुदि बेफोरबायदि दङबा नोङो आंजोंहाय फैनो हागोन, आं नोंखौ एक्सेप्ट खालामगोन। आं नोंखौ जेबो मुगैयाबो आरो मुजुआबो आरोना। आं गोसो बायदिनो माने मा नोंखौहाय आं सिख्ला बायदिनो आं नोंखौ आं अननायखौ होगोन। ओमफ्राय बे ओरैनो फेक अननाय नङा, बेयो रियेल अननाय आं नोंनो होगोन आरो। ओमफ्राय जुदि सोरबाफोर जुदि हौवाफोर थैजानायफोरबो दंबा नैबे आलुजोंहाय फैनो हागोन। माने आलुआहाय लागोन आरो ना। जुदि बुंनो लाजिदोंबा जायबा कमेन्ट सेक्सनावहाय बुंबानो जाबाय जे आलुआ आंखौनो लानो हागोन एबा मा आङो नोंखौ मोजां मोनो एबा मा आं नोंजोंहाय थांनो हागोन नामा, बेफोरबायदि बुंनानै कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाबानो जाबाय। एबा मा हेल' आलु होननानै नोंनि बे नाम्बारखौहाय होबाबो जागोन आरो। आं नोंनो जुदि बेफोरबायदि जुदि नोङो कमेन्ट होयो, आं नोंजों आं कन्टेक्ट खालामगोन। ओमफ्राय आं नोंखौ लानाय जागोन। नोंनि कारेक्टाराहाय मोजां गाज्रि माने मा मोजां गाज्रि माने नोंनि कारेक्टाराहाय एसे मोजां जानांगोन। नोङो गोसोम गुफुर फरायनाय दं गैया बेफोरजोंहाय जेबो खोथा गैया। बेफोर जेबो डाजन्ट मेटार, बेफोरो जेबो गोलैया। खालि नोंनि कारेक्टार जायबा नोंनि सानना हनाया एसेल' मोजां जानांगोन आरो। ओमफ्राय बेयाव जेबो खोथा नङा। ओमफ्राय आलुआहाय नोंखौ अनगोन आरो बेलेगफोरबायदि नङा जे गथ' सासे सानै जाखांनायनि उनाव जे जोगार हरनाय मा हरनाय हिनजावखौहाय सैयै खालामगोन। नेभार। आलुआहाय बेफोरबायदि मालाबाबो खालामा। बिनिखायनो आं गोसो गोथारै जुदि सोरबाफोर दङबा सिख्लाफोर एबा बाजि जानाय टाइपनि एबा मा हौवा थैजानाय एबा हौवाजों गाजानाय एबा माने हौवाखौ गारहां जुदि सोरबाफोर दङबा आलुनि थाखाय नोंथांमोनाहाय आंनो कमेन्टआवहाय खिन्थानो हागोन। आं नोंथांखौ डेफिनेटलि आं नोंथांखौ आङो कन्टेक्ट खालामनाय जागोन आरो। स' आरो मारैमोन आं नैबे भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला। नोंथांमोनाहाय नैबे भिडिअनि सोमोन्दै एसेबाबो मोजां मोनदोंबा अननानै नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। ओमफ्राय नोंथांमोनाहाय माने एसे शेयार खालामनानै हो। ओमफ्राय कमेन्टखौ खालामनानै होबानो जाबाय आरो। नोंथांमोनाहाय बिनि सायावहाय मा सानो, आङो माबा मोनसे गोरोन्थि बुंदों नामा एबा ना थार बुंदों ना गोरोन्थि बुंदों, नोंथांमोना कमेन्टआवहाय माबा मोनसे खिन्थानानै होबानो जाबाय। ओमफ्राय आलुनि थाखाय जुदि सोरबाफोर सिंगल दंबा प्लिज अननानै कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाबानो जाबाय। आं नोंथांखौ आङो कन्टेक्ट खालामगोन आरो ना। स' नैबे भिडिअखौहाय दिनैनो नैबेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअआवहाय थाबैनो माने बेलेग भिडिअआवहाय। स' नोंथांमोना बिसिमलागि नैबे चेनेलखौहाय अननानै प्लिज अननानै साबस्क्राइबखौ खालामनानै हो। थेंक इउ लाभ इउ अल अफ इउ।